sini keplai kaitan no beleke hambai maya pharo tam himale hai no hai jora man phika bini kathang kok no tuye kok sanani ba shaklainani te nai tong ne rak no bo wahai kaino jisu kristo ni mongbai ang lam sogo tam ni hingkai tino kathang kok no jora man phika bo jora mani bisinte o kok no shaklainani bak kaito lobjakto tinini ani kok shaklaijaknai angkha elambakni kaisa ongshono tino a kok angkha जों जत्न साइमानो o kok angkha Johon hine khoroksa borokni kok o Johon Sabo eba khe Elia Sabo a Johon Sabo eba khe Elia Sabo tinini kok sajaknai kok bokhoro haidi जों puilawano naileyana elamba kathani kok no malaki saptanni sarni passport no ang nongi basakang porinai naidi ang subrayungni sal koto te kirimasingsa salni sukang diari Elia no norokni thani rohorano जोंनो अजाकासाय सेकिसाका सुब्रायजों o sal kotorni sukang kirimasingsa salni sukang diari Elia no norokni thani rohorano maneno ang nang chini bebak surinai loknai rong thani rohorano hinai sao soyotam saka ang phai hano sai sokomona nangyati khe bo bufarokni bukhano busarokni thani te busarokni bukhano bufarokni thani kipilonai o je Johon hini khoroksa borok je rohjaknai subrayung sal kotorni salni sukangno bo o je subrayung busabutui rokni thani thangai o busabutui ro sokomor jakya tui khe o Johon hini borok phaiya konai bufani thani kha kipili mannani te bufabo busarokni thani khasumui tongmanani aw ani busarok beba kipil baika hinai obni bage bo o Elia diari yakhiba Johono o jaga rohor ka जों o jaga sai saga elambakni bisingte nogo phaidi जों obhai kino जों te sanai leno jo mathai simani tinni char pot no जों kaisa nai le mathai simani tinni char pot otam saka Johone ri mangi gong bikhomoni tanja Johon hine okhoroksa boro bo ni chomaningkha mangi gong bikhomoni tanja bo bukur bai busang khau te mui bukuni sasakne mui bukuni o bukur bai bo bini busang khau जों jemon shutkan hangkai जों busang lo belkan mani hai bo ajora o je mangi gong bukuni bo tini busang khau kuk thura bai bolong ni pia modu bochao kuk thura bai bolong ni pia modu bochao जों o jaga ni hoiteno जों sai sai kainogo je Johon nangkha kaisa modu pia butishanai bo bini kanmong chomongkha manging bikhumu te busnga kanmongkha moi bokuni o je bukur bai bo busang khao जों oro sai mano Johon obo hai hinai 피아바 아 Johon Sabo ba जों अनेक समय हिनलायो बा आ Elia Sabo फाइदि जिनि तिनि कक o जेसा jaknai obono जों तब अभाइकिनो जों दर थालायानो जों elambakni मार्कसिमानि 9 नि 11 হইতে 13 পদ जों हाइनो हाइनेलेन o jaga जों tamo saka हाइके borok जिसुनो हाइ हिनि सोंलायगा Elia sakangma फाइग्रानाय हिनै kerang phurungnai ro sai tong lasa te bohai hini saka in jotto titi khlaina bake Elia sakang phaiganai hake borok ni sasla panjului satok jake norjakma
नरजाकना हिनै एलामागो तामो अंगै साजाक साला हाइफानो आं नरकनो अकक सावो इलिया फाइथांका हाइके बिनि बागै एलामागो सामा हाइनो borokni musung tuino bono khlaika to o jaga bo saka tam hini saka je jisuni sagri rok ba johoni sagri rok jisuna thangai sunglaika je o borok khoroksa phainai hini je sajakmani obo ilia hinai o ilia siskang phainai hini kerong phurungnai rok tamni salai sala ba tamni okok sajakjak sala hini jisuna thang saika jisu apro हाई हिनी साका आव जत्त तिथि ख्लाइनानि बागै आनि सकां बनो सकां ओ संसारो फाइग्रानाय हाइके बरकनि सासला पान्सुलुइ माने जिसु ख्रिस्ट ओ संसारो जे सातक जाकमानि पितक जाकमानि टेक्टरि जाकमानि बुथा जाकमानि अबाहाइगाय बबो एलामबागो जे साजाक दं माने हाइके बबो अबाहाइगायनो सातक जाकग्रानाय हाइफानो नरक अकक सावो इलिया फाइथानका इलिया सकांगनो फाइथानका जिसु ख्रिस्ट तिनी सातक जाकमानि हाय बा इलिया तिनी जे सातक जाकमानि हाय इलिया तिनी खाइजाकमानि हाय गाय अबाइकनो बरकनि सासलाबो अबाइको असंसार मा खाइजाकनाय आबो एलामबागो साइ साइ गाय सिजाक दंगो अबनि बागैनो तिनी अर अकक सावो किन्तु ताक बसुं साइनियाको अ जहन हिमानि साबो पियाबा सुङो जागा साइ साइ कि साइ दंखा फाइदि ताको बुगुरो सुङो फाइकिनो सुंतेबो बसांबा आगुक लायनो सुं ताबु फाइदिनायदि नालियानो मैथ्यू 17 10 হইতে 13 मैथ्यू 17 হইতে 17 হইতে 13 অরতাম সাকা मैथ्यू 10 হইতে 13 অরসংতাম সাকা जोंहाबो साइसेके जोंहरो नायलिया 사카 매튜 17 어로 사카 하이게 사그리오 지스노 하이 히네 승카 일리아세 스강마 파이그라나이 히네 다모 응의 깨랑 푸른나이로 사이동 살라 어로 하이나 하이 प्रश्न 일리아세 스강 파이그라나이 히네 깨랑 푸른나이로 땅의 사이동 살라 에가로 지수 하이 히네 사카 아바 이 일리아스 강 파이그라나이 हाइके बो जत्त तिथि ख्लाइनाय दासिम जिसंजे परि थांमानि हाय इलियाना सकां फाइनाय जत्त तिथि ख्लाइनानि लामा हक्तानि बागै बन सकां फाइग्रानाय 12 ताम साका तामोखे आं नरकनो अकक सावो इलिया फाइथांका तामोखे नरक बनो सिनिलिया बरक बनो ख्लाइना मसुं मतु ख्लाइगा अब भाइनो बरकनि साजलाबो बरक बाइनो सातक जाकनाय इलिया सकांगनो फाइथांका किन्तु फियाबासं तिनि बनो सिनिलिया फियाबा ओ इलिया बरक मुसुंते बरक खैना मुसुंते अबाहिनो बबतिनि सातक जाका पितक जाकलांखा जे खाइजाकनानि संसार जे बरक खैदा बनो मुसुंमानि अबाहिनो बनतिनि खाइ रखरका अबाहिनो बरकनि साजलाबो सातक जाकनाय बुजाकनाय बा बुथार जाकनाय हिने एलामगो साजाक दंमानि अबसुं साइ साइ गावलागा नगो 13 ताम साका आफुके बरकनो बेप्तिस्मा रिहाय जहनि कक्सि सावो हिनि साकिरक साइमांखा इलियानि अकक जखन भारिबात केरां फुरंनाय सालायका तामनि सिगां इलिया फाइगोनाय हिनि केरां फुरंनाय रौ साला तांगि सालाय दं बसे सिगां फाइगोनाय ओ जे बरक हिमानि जिसु ख्रिस्टन सिगां बो तांगि फाइनानि हिनि अकक भारिबात साजाक्का फियाबा बो फाइथांका नरकसि सिनिलिया नक्सि साइमालिया बो तिनि सातक जाक्का पितक जांलका बोथा जाकलांका बेबाक नगलांखा जखन लास्ट कक सालाय ब्रोका आब्रोकै साइमांखा आरि जों कक सालाय दंमोन बा आबोबा जहनि कक्सि सालाय दंले जों अकक सामो तामो ओ इलिया हिनि जे कक साइ दंमानि अब अजाका सुनो प्रभु फनुका मैथ्यूनि 10 नि 17 नि 10 हइते 13 पद परिखैसे हर साइ साइ नुखा आफ्रुका आ साकरि रक साइमांखा जहनि आ कक जे साजाकै दंमानि बा इलिया हिनि जे साजाकै दंमानि अकक अजाका साइ साइ कि साइमांखा आबोबा जहनि कक्सि साबले हिनै फाइदि हिंखाय अबाइकिनो जों तेबो नायलायानो मैथ्यूनि 11 नि 14 पद परिखाय जों तेबो अजाका जों तेबो साइ साइकै जों ताबुंनो साइमानाना मैथ्यूनि 11 नि
11니 14pot 11니 14pot to sung no tamo saka norok borok sama khna keno Johon o phainai hinmani Elia hinai saimanana norok borok sama khna kaino Johon o phainai hinai Elia hinai norok saimanana जों न जागा साइ सेकिते बसबाय साका जों दिनै जे अ इलिया हिनै जों दिनै सालाय दंमानि अ इलिया न अ साजाखै दंमानि बरक खरक जों जिसु ख्रिस्टनि सिगां फायदे हिनै जे साजाखै दंमानि अबनो अ बरक साबो अबो अंखा जहन अ 15 ताम साका खुनजो तंखेबा अ कक नखनादि जों न तेबराक दा कमाखै साका खुनजो तंखेबा नर अ कक नखनादि ताम हिंगाय इलिया हिनै जे साजागै जे इलिया दियारि हिनै जे साजागै दंमानि अ इलिया दियारि ओंखा केबुया आबु जहनसि फियाबा जों दिनै अबसिमिनो साइमानलायो हासिं पानथर बरक जा जिरेगै दंखा गायतुनि लाहार नसनामनि न समसुक नाकार बायदि समसुक न याकार बायदि भाषास्ला फलाक थानो बुंबाय बेप्तिस्मा नाहादि जों जहन हिनैसि साइमानो फियाबा जों इलिया हिनैसि साइमानो अ इलिया साबो अब शयशे अरने हयते बसं परिष्कार अब खरकसा ब इलिया हिंजाक नाय दियारि अब जहन हिनिसिम साइमानो अबनि बगेर फायदे खाजानि दाखुग द बुहर जों तेब आगक लायनो जों जेम्सनि पासनि 17-18 जों नायलेनो जेम्सनि पासनि 17-18 तामसिका जेम्सनि पासनि 17-18 जोंनो हाय हिनि साका एलामबागो जों हाय बाहान बथै गोनां बरक रकनो बवातिता वाथुं हिनै खा नांगै सुरि सानमाबाय नखा बिसिकताम कसा अ हावा वाति वालिया जों साइमानो अजागो अ इलियानि गकनो बकाइसा बाहान बथैनि बरक गाहाम सानै सुरि मानि बसक जे नांगौ अबाहाय कैनो इलिया तिनि खानांगै सुरि सानमाबाय बसर ताम साकाव जागा बिसिकताम कसा हावा वाति वालिया साबो सुरिमाबाय इलिया सुरिमाबाय फांगे तिनि सुरिना नांखाना तिनि बरक दफानि थानि हासिं पान्थर गोबां मा बरक इस्राएल दफारक जखन हासिं पान्थर मुजेसनि बिसिं जखन फियक्तो फुरु गोबां मा कथम काहाम मुजेसनि बिसिंथि साजाक्का जहनि बिसिंथिबो साजाक्का किन्तु तबो फानो बरक काइतनो पुइतु साया अबनि बागै तिनि खानांगै इलिया सुरिनानि नांखा बसर बिसिनि याकान बिसिकताम हावाति दाक लाइतों हिनै तिनि राजा साइमाने याकनि जहन खारनानि नांखा तिनि अनेक बसर खारि मातंखा फियाबा अ सुरि साननाय साबो अब खरकसा अ दियारि हिंजाकनाय इलिया अब जहनसे जों अजागानो हयतेनो जों साइके नगु हाइके ताम साका ब हाइनो हाइ सुरि सानपेखा नखावाति वाखा हावो माइखल गंफिका तेसा हाइनो हाइ सुरि सानपेखा हंगाय तेसा हाइनो हाइ वाति वाखा ते हायंगो माइखल गंबायखा जों अजागा साइके नगु अबनि बागैनो फाइदि जों अ जहन हिंजाकनाय अब सय इलिया हिनै जों दिनाव जागा प्रोपमांखा मेथुनि 11-14 बसं नुखा अब कैसा जहन हिंजाक इलिया हिंजाक माने अब जहन चे अबनि बगा आरो सुंगते बराक दावखे खुनजु तखे बनो कक नखनादि पियाबसं हाइबो जहन के जहन चिमिसि जों इलिया हिनै चिमिसि साइमानो अबनो जिसु ख्रिस्टनि सकां द हरजाकनाय तो फानोसे जहन कैसा जागा अकक सामानि दंगो बा आनि सिलाय अल फाइनायफाना आं बिनि याकुंनि हादलै न बिनि याकुंनि चकिना आं खोकनानि सुकिया तामनि हेंके ब आनि सिलाय अल फाइना ब ताक बतंग आगि बतंग ओ जागाने हयतो बसं साइमानो ब साबो अ जिसु हिंजाकनाय साबो आबनि बागै फाइदि दा हरक बखरो जों लास्टि सेकेंड किंग्सनि एकनि 7-8 परिखायनो अ जहन हिंजाकनाय अ जे इलिया हिंजाकनाय अब सय जहनदा जों बजागा जों तब परिष्कार के जों मानलायानो सेकेंड किंग्सनि एकनि 7-8 जों परिनाय बरकनो हाय हिनै सोंखा नरकनो फायै अकक सापायनायसा बबती बरक अब अवश्य प्रश्न खाइननि क काइसा बरक जदि सुरि सानपाइका सुरि साने आकनि नखा बिसिकता मुआति वालिया के साबिक प्रश्न नन क अबहाय बुद्धि बरक कंगे बाबो सुरि सानमा बाय काइ तन्थनि सुरि सानमा बाय अबहाय अबसर बिसिनि आकबे बिसिकता मुआति वालिया हावो वाना मा सिंजा को गियादा अबनि बागै बरक सोंलाइखा अब बुद्धि बरक अबनि चेहरा बुद्धि
aboni tong butai bojaga tong जों सोंलायादिबा कुनो कायसा जदि सामुं खायका आंखै सामुं खाया kana हामयापं खायका काहापं खायका ओंखाय जों जदि सिनियाखै जों सोंलायदिबा बुति बर' ba nugi tongphana o borok ba जों सिनि सिमाया ब्ले आ borok सुमे तंगो साव नंगो फियाबा आ borok बुति यासा फानगोन बा borok बुति सा हामियो जों जात्रे पचा भायकै जों वाना मासिंसा सामुं खायमानि नखै जों बाहाय रक सोंलायो आतो ताम साका borok bono हाय हिनै सोंका हाय हिनै साका बिखमु गोनां borok खरकसा बिखुमु गोनां औ सोंजाकनाय रक साखा बनो नुकमानि ले बिखुमु गोनां borok खरकसा देतामो बुसांगो बुकुरनि खाजाकनाय बुदुक खाजाक बुसांगो बुकुर बाय खाजाकनाय बुदुक खाजाक सामनि आजाका जहनि बुसांगो ओंखाय जों मेथुनि तिनि सार फट' जों फरिया दिबा जहन तामो मानगिंबं बिखुमुनि रिकानो अमुय बुकुनि बुकुर बाय बुसांगो खावो bolongni piyapodo bosawo mumba maicaya aboni bakino गोबां मा साख्रि दं बनो हिनलायो माइ बसाया न बनोया कबरसे इंथां काहिनो जों अजागानो हटिनो जों स्राय स्राय किनो को दाखुरो बखुरो जों जहन जहन हिनै फैलायो आ जहन साबो जों इलिया इलिया हिनै जों हिनलायो बबाहान बोथिनि बरक काहाम खरकसा बयतो ख्लायनाय बदियारि खरकसा बसुरि सानमा बाय वाति फैलिया बसर बिसिकनि बिसिकदाम फियाबा बतेया सुरि सानमा बाय वाति फैगा फियाबासिल अजागा जों सिथायगाय जों अजागा साइमान थायगाय दामो जे अ जहन केबुया आबो इलिया बा अ इलिया आबो साबो आबो जों अजागानो हयते साइमानका बखरक जे जहन हासिन पान्थर बनो चिरिकनाय काइतोनि लाहारनो सुनामदि बिनि हिम्मानि लामानो केप्लें खाइतोनदि दाखुरो बखुरो जों अजागानो हयते नखो अबनो अ दिसे दियारि सालांमानि खरकसा बरक फैनाय फैनाय देतामो सानाय खुन्जो तंखबाव कखना दिहिनि जोंना मेथ्यु 11नि 14 जों साव आबनि बागि दाखुरो बखुरो जों दिनि साइमानका अ कगरकनो बाक्लाइमानका फियाबा जहनि बुमुं साइमानका हैनोबा इलियानि बुमुं साइमानखैनो अ मथांजाकना अ ककिया साइमाननानि बागि बाक्लाइनो बागि से तिनि अहाय सिकनसे बिदिन बिसि शेयार खैमानि अबायकेनो नक्सा नकारिनो अबाय कथमा खाम नकलांखानि ते लासांग अबनो कबकनाय नरक अ भिडिअ न हामजाका हेन नक लाइक खाइदि ते नेक्स्ट परवर्ती जदि आं समय मंखांगा आं जदि आपडेट भिडिअ खाइ तंका आं नक मानना बागि नक अन्तत बखे साबस्क्राइब खाइयाखनि आजागानि रिं बटन न प्रेस खाइनारकति जत्तन थनिन आं अब अनुरोध खाइयो जत्तन हामबाय काइतन हामर खाइतु जिसु ख्रिस्टनि मुं सुरि आमेन